ख्रिस्ट'नि फिसाफोर जोंनि आत्मिक जिउखौ एबा जिउमायारि जिउखौ नस्थ' खालामनो थाखाय गोबां आयदाफोर दङ। जेरै बेसाद मुवाफोरनि गेजेरजों जोंनि जिउमायारि जिउआ लोरबां जालांनो हागौ। जोंनि माखासे एक्टिभिटिसफोरनि गेजेरजों जोंनि जिउमायारि जिउआ लोरबां जालांनो हागौ। ख्रिस्ट'नि फिसाफोर बेबायदिनो जोंनि जिउमायारि जिउखौ नस्थ' खालामनो थाखाय सैताना अनेक राहा लामा होनानै अनेक दिन्थिनानै लोरबां खालामनो हास्थायो। दा अनजाग्रा प्रियफोर दिनै बे बिषयावनो बाथ्राखौ सावरायगोन जे जोंनि जिउमायारि जिउखौ नस्थ' खालामनो थाखाय जोंनि आखायाव मोनसे टेक्न'ल'जि दङ जाहैबाय। बे टेक्न'ल'जियानो जाहैबाय मबाइल। येस अनजाग्रा प्रियफोर बे मबाइलनि गेजेरजों गोबां ख्रिस्टियान सुबुंफोर फोथायारिफोरनि आत्मिक जिउआ लोरबां जालांदों। जि मबाइलनि गेजेरजों जोङो गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हायो, नांगौ बायदि गियानखौ सोलोंनो हायो आरो नांगौ बायदि इनफरमेसनफोरखौ जोङो लानो हायो। बै मबाइलनि गेजेरजों जोङो गोबां मोजांखौबो सोलोंनो हायो, नाथाय गोबां गाज्रिखौबो सोलोंनो हायो आरो गोबां गाज्रिबो जालाङो। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौनो नोंथांमोननो फोरमायना होनो नागिरदों गासै 7टा पइन्ट। जों जुदि मबाइलखौ मोजां बाहायनो रोङाब्ला गोबां ख्रिस्टियान फिसाफोरा जिसु ख्रिस्ट'नि फिसाफोरा नस्थ' जालांगोन। दे अब्ला जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायदोनि मबाइला जोंनि आत्मिक जिउखौ माबायदि नस्थ' खालामगासिनो दङ, आत्मिक जिउखौ माबायदि लोरबां खालामगासिनो दङ। मोनफा मोनफा गासै आं नोंथांमोननो 7टा पइन्ट होगोन। नोंथांमोना बे बाथ्राखौ मोजाङै बुजिना लागोन, नङाब्ला नोंथांनि आत्मिक जिउआबो मबाइलनि गेजेरजों लोरबां जालांगोन। बे सेथि बाथ्रायानो जाहैबाय लुबैनायनिफ्राय सांग्रां था। प्रलोभन से साबधान रहे। मबाइलखौ गोनांथिनिख्रुइ गोबां बाहायनाया गोबां ख्रिस्टियानफोरखौ नस्थ' खालामदों। मबाइला केबल मबाइल जानानै थायाखै। मबाइलनि सिङाव गोबां रोखोमनि ससियेल मिडिया प्लेटफर्म दङ, गोबां रोखोमनि एप्सफोर दङ। बै एप्सफोराव गोबां सुबुंफोरा मुहिनि नांनानै थादों। बे बिसयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, जाकबनि 7:14 आरो 15 सिरि। नाथाय साफ्रोमबो मानसिखौ गाव गावनि लुबैनायानो फाबाव बोलाङो आरो आनजादाव खोख्लैयो। लुबैनाया थायोब्ला बिनो फाबखौ उजिहोयो आरो फाबा राब्ला थैनायखौ लाबोयो। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर मबाइला जोंनि आखायाव दङ जोंजों बाहायजानो थाखाय आरो मबाइलनि सिङाव गोबां रोखोमनि एप्सफोर दङ। गोबां रोखोमनि एप्सआ मानसिखौ मुहिनि नांहोयो। प्रियफोर मोननैसो सिम्पल उदाहरन होनो नागिरदों। सोरबा जुदि शपिंनि थाखाय मिश' बायदि एप्सखौ लादोंब्ला, फ्लिपकार्टफोर बायदि एप्सखौ लादोंब्ला आरो बेयाव मुहिनि नांना थादोंब्ला, बेयाव नुनाय गासै बेसादफोरखौ बायबाय थानो लुबैयोब्ला, गोदान गोदान लानो लुबैयोब्ला जोंनि न'आ नस्थ' जागोन ना जाया? जोंनि न'खरा नस्थ' जागोन ना जाया? मानोना जोंनि खामायनाय थाखा फैसाया दै बायदि बोहैलांगोन, अब्ला जोंनि न'खरा हावरिया जालांगोन। मानि थाखाय जादों? बे जाहैबाय बै मुहिनि नांहोनाय मबाइल एप्सनि गेजेरजों। आरो जोंनि गथ'फोरा जों जुदि फ्रि फायारफोर बायदि गेमजों आरो लोगोसे गोबां रोखोमनि इजि आर्निं एप्सफोर दङ, बेफोराव जुदि मुहिनि नांना थायोब्ला जोङो नस्थ' जागोन ना जाया? जोंनि लुबैनायानो जोंखौ नस्थ' खालामदों आरो बे लुबैनायानो जोंखौ फाबाव दैदेनलांगोन आरो फाबा जोंखौ सिथारगोन। बेनिखायनो बाइबेला जोंखौ फोरोङो जों जेन बोलोगोरा जाथों। जिखुनु लुबैहोनाया, मुहिनि नांहोनाया जोंखौ जेन मुहिनि फोनांहोनो हाया, जों जेन गाव गावखौ हमथानो हायो, बेखौ बाइबेला जोंखौ फोरोङो। दा बेयावखायनो जोंनि जिउआव मबाइला बेसेबां गोनांथि, बै गोनांथिसेबांसो जोङो बाहायनो सोलोंनि। नैथि बाथ्रा बेनो जाहैबाय समखौ मोजाङै बाहायनाय। मबाइलखौ गोनांथिनिख्रुइ बांसिन बाहायनाया सासे मानसिखौ, सासे फोथायारिखौ अलसिया खालामनो हागौ एबा अलसिया खालामो आरो समयनि जिथु समनि बेसेन दङ, बै समनि बेसेना गैयै जागोन। जायनि जाहोनाव बियो गावनि जौगानायनि फारसे सिन्था खालामनो हानाय नङा, जायनि जाहोनाव बियो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि फारसे सम होनो हानाय नङा, जायनि जाहोनाव न'खरनि मोजां सिन्ता खालामनो हानाय नङा, जायनि जाहोनाव सासे फरायसाब्ला फरायनायाव गोसो होनो हानाय नङा। इफिसुसारि 5:15 आरो 16 सिरिया बेबायदि बुंदों, बेनिखायनो नोंसोरो माबोरै थाबायो साबधान जादो। मुंबो मिथियै मानसिफोरबादि थाबायालाबानो गियानि मानसिफोरबादि थाबायदो। जेसे खाबु मोनो एसे नोंसोरो गाहामखौ मावदो, मानोना बोथोरा गाज्रि। अनजाग्रा प्रियफोर जोंनि आखायाव थानाय जिथु सम दङ, बे समा गोबां बेसेन गोसा सम। दा बेवहाय बे बेसेन गोसा समखौ साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा जेन नंखाय बाखायै दा बाहायथों,
इसोरा बेखौ मोजां मोना। इसोरा बेखौसो मोजां मोनो जोंनि जिथु सम दङ बे समखौ जेन जोङो गियानि जानानै बे समफोरखौ बाहायो। जेरावहाय जोङो जोंनि खामानि मावनांगौआव जेरै बाहायनांगौ बेखौ, जेरैहाय जोङो जि सम दङ बे समखौ इसोरनो होनांगौखौ बे इसोरनो होनायखौ बियो गाहाम मोनो। जों जुदि नंखाय बाखायै मबाइलाव फिल्म नायनानै, मबाइलाव माबा मोनसे गेम गेलेनानै, मबाइलाव माबा मोनसे खामानि मावनानै जुदि खुलुमनाय सिबिनायखौ बावदोंब्ला, इसोरनो होनांगौ समखौ बावदोंब्ला, जों गावनि मावनांगौ खामानिखौ बावदोंब्ला, बै समफोरखौ गासैखौबो बावबायब्ला बे मा जागोन? बे जाहैबाय जोंनि आत्मिक जिउनि नस्थ' जानाया कम्पालसरि 100% गेरान्टि जाबाय। दा बेयावहाय नंखाय बाखायै मबाइलाव समखौ आद्रि दाखालाम। मोजांनि थाखाय जेसेबां समखौ नांगौ एसेबांखौ नोङो बाहायदो। दे दानाब्ला जोङो थांदोनि थामथि बाथ्रायाव, बेनो जाहैबाय गोसोनि गोथारथिखौ लाखिबाय था। मबाइल आरो इन्टारनेटआव गाज्रि नुथायफोरा गोबां गिथावना जानानै दङ। गोबां गाज्रि नुथायफोरा मबाइल आरो इन्टारनेटनि गेजेरजों फैयो आरो बे गाज्रि नुथायफोरा गोबां ख्रिस्टियानफोरनि गोसोनि गोथारथिखौ नस्थ' खालामनो हागौ। जाय फोथायारिफोरा मबाइलाव बेबायदि गाज्रि नुथायफोरखौ नायनो हास्थायो एबा नायनो मोजां मोनो एबा नायो, साफ्रोमनिबो गोसोफोरा गाज्रि जागोन। जि गोसोखौ इसोरा मोजां लाखिनायखौ हास्थायो, जि गोसोखौ गोथारथि लाखिनायखौ इसोरा हास्थायो, बैबायदि जायालाबानो मबाइलनि गेजेरजों गावनि गोसोनि जिथु गोथारथि दं बेखौ फोजोबनानै लानो हागौ एबा नस्थ' खालामगोन। माथाइनि 5:8 सिरिया बेबायदि बुंदों, जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो बोर होजाग्रा, बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन। बेनि माने इसोरा बयनिबो गोसोखौ गोथारथि जाना थानायखौ हास्थायो, मोजां मोनो। जों जुदि मबाइल आरो इन्टारनेटनि गेजेरजों फैनाय बै गाज्रि फिल्मफोर, गाज्रि नुथायफोरखौ जुदि जों नायबाय थायोब्ला जोंनि गोसोनि जिथु गोथारथि दङ, गोसोआव जिथु मोजां साननो हानाय गोहोफोर दङ, गोसोआव जिथु मोजां सिन्ताफोर दङ, बैफोर मोजां सिन्ताफोरा गैयै जालांगोन आरो गाज्रिल' सिन्ता खालामनो हास्थायगोन एबा गाज्रिल' सानगोन। दा बेयावहाय गोसोनि गोथारथिया थानाय नङा। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, मबाइलखौ गोनांथि सेबांल'सो बाहायदो। ब्रैथि बाथ्रा, बेनो जाहैबाय बिमा बिफाखौ सनमान हो। ओंखारलांनाय 20:12 सिरिया बेबायदि बुंदों, गावनि बिमा बिफानो मान हो। बे मबाइलनि थाखायनो दिनैनि बे समाव गोबां सेंग्रा सिख्ला एबा गोबां ख्रिस्टियान गथ'फोरा गाव गाव बिमा बिफानिफ्राय गोजान जागासिनो दङ आरो बिमा बिफाजों सम बाहायनांगौनि जायगायाव मबाइलावसो समखौ बाहायगासिनो दङ। नाथाय बाइबेला जोंखौ फोरोङो दि बिमा बिफाखौ मान सनमान होनाया मोनसे गिदिर आज्ञा आरो बेनि गेजेरजों गथ'फोरा आशीर्बाद मोननो हायो। जोंनि ख्रिस्टियान गथ'फोरा मबाइल आरो इन्टारनेटखौ जेसेबां गोनांथि एसेबांल'सो बाहायनांगौ आरो गावनि न'खरनि सुबुंफोरजोंसो समखौ बारहोनांगौ एबा समखौ बाहायनांगौ। बेसो जों साफ्रोमनोबो सैथो गोजोननाय, सैथो रंजानायखौ होगोन। मबाइला होनो हाया। दा बेयावहाय साफ्रोमबो गावनि बिमा बिफाखौ सनमान होनांगौ। बे खामानिखौ मावनायनि गेजेरजों, बिमा बिफाजों रायज्लायनायनि गेजेरजों, बिमा बिफाजों सम होनायनि गेजेरजों, मबाइलनि गेजेरजों नङा। दे दानाब्ला जोङो 5थि नम्बराव थांनि, बे जाहैबाय गाज्रि सिन्ता आरो जिउमानि लोरबांथि फैयो। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला जोंखौ फोरोङो दि जिउमायाव जोङो बोलोगोरा जालांनांगौ होननानै बाइबेला जोंखौ फोरोंबाय थायो आरो फोरोङो। 2 तिमथि 7:7 सिरि, मानोना इसोरा जोंनो गिनाय जिउखौ होआखै, बोलो, अननाय आरो गावखौ हमथानो हानाय जिउखौसो होदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना, मबाइलखौ गोनांथिनिख्रुइ गोबां बाहायनाया जोंनि आत्मिक जिउखौ लोरबां खालामलाङो आरो जोंनि साननाय हनायाव गाज्रि सिन्ता भाबनाफोरखौ लानानै फैयो आरो इसोरा जोंनो होनानै दोनखानाय जिथु बोलोगोरा आत्मा जिउ, बै बोलोगोरा आत्मा जिउआ लोरबां जालांगोन। बेनिखायनो जों बेबायदि साननांगोन एबा बेबायदि खामानि मावनांगोन जे मबाइला आंखौ दा बाहायथों, नाथाय मबाइलखौ आंसो बाहायथों, बेखौ खालामनांगोन। नाथाय गोबां सुबुंफोर दङ, फोथायारिफोर दङ, मबाइलासो बै बेक्तिखौ बाहायो, मबाइलासो बैखौ बाहायगासिनो दङ, मबाइलजोंसो सुबुङा बाहायजादों। बेबायदि अबस्था जानानै थायो। जुदि बेबायदि जायोब्ला जोंनि आत्मिक जिउआ लोरबां जालांबाय, जोंनि सिन्ता साननाय हनायफोरा गाज्रि जालांबाय आरो जिथु बोलोगोरा जिउ दङमोन बै बोलोगोरा जिउखौ लोरबां खालामलांदों। दे दानाब्ला जोङो थांदोनि 6थि बाथ्रा, बेनो जाबाय सैथो लोगो। अनजाग्रा प्रियफोर, आथिखालनि मुगायाव लोगो बानायनाया आंखाल गैलिया। मबाइलनि एप्सनि गेजेरजों फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्राम, टेलिग्राम, मा दङ, गोबां रोखोमनि प्लेटफर्मफोर दङ। बै प्लेटफर्मनि गेजेरजों गोबां लोगोफोरखौ हांख्रायो, गोबां लोगोफोर बानायनानै लायो, गोबां लोगोफोर दानानै लायो आरो बे दानायाव मबाइलानो
गिबि खामानि मावो मबाइलखौनो गावनि लोगो होननानैबो गोबां मानसिफोरा साननानै लादों आरो लोगो होननानै बेजों लोगोसेनो अरायनि थाबाय थायो। प्रियफोर, मबाइला जानो जोंनि थाखाय मोजां लोगो जानो हागौ, बे माब्लाबाबो जानाय नङा। इब्रायारि 10:24 आरो 25 सिरिया एरैहाय बुंदों, दे जोङो सासेया सासेनि थाखाय साननो नाजानि, अननो आरो गाहाम हाबाफोर मावनो जोङो गावजों गाव गोसो दुंखां होज्लायनि। सोरबा सोरबा जथुमनायाव लोगो लाज्लायग्राफोर बादि जोङो गावजों गाव लोगो लाज्लायनायखौ नागारा लाबानो फोरबोनि फैफिनगोन साना खाथिनिफ्राय खाथिसिन जानायखाय दे जों रासिननिख्रुइ रासिन लोगो लाज्लायनानै गोसो दुंखां होज्लायनि। प्रेज द लर्ड। बेसो प्राकृत सैथो लोगोआ। येस, जायजों लोगोसे जोङो लोगो हमज्लायगोन, जायजों लोगोसे जोङो गोसोजों गोसो दुंखां होज्लायगोन, बाथ्रानि गेजेरजों जोङो दुंखां होज्लायनो मोनगोन, बेजों परामर्श होगोन, बेसो सैथो लोगो, आत्मिक जिउनि लोगो जागोन। जोंनि जिथु मबाइल एप्सआ, मबाइला जोंनि थाखाय लोगो जानाय नङा। मबाइलनि गेजेरजों, फेसबुकनि गेजेरजों महर मोनै, सिनाय मोनै बेजों लोगो जानाय नङा। बे सैथो लोगो जानो हानाय नङा। सैथो लोगोआ जोंनि नसुंसेयारिफोरा जागोन, सैथो लोगोआ जोंनि सिनाय मोननाया जागोन, सैथो लोगोआ जोंनि मण्डलिनि सुबुंफोरा जागोन, जेराव जोङो गोसो दुंखां होज्लायनो हायो। दे दानाब्ला जोबथा बाथ्रा, गोबां इम्पर्टेन्ट बाथ्रा नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायबाय। 7 नम्बर, बेनो जाहैबाय गासैबो खामानिखौ इसोरनि गौरबनि थाखाय खालाम। सभी कार्य ईश्वर के महिमा के लिए करे। नोङो जेखौनो मावा मानो गोसो मानिजों मावदो, फोरबोनो मावनाय बादिसो, मानसिनो मावनाय बादि नङा। कलसियारि 3:23 सिरि। मबाइलनि बाहायनायाबो बे बिसयावनो जानांगौ। जों जि मबाइलखौ बाहायदों, बे मबाइलनि गेजेरजों फोरबो जिसु ख्रिस्टनि गौरबनि थाखाय बाहायनांगौ। अनजाग्रा प्रियफोर, उदाहरन एग्जाम्पल बुंनो नागिरदों। नोंथाङा दिनै बे मबाइलनि गेजेरजोंनो आंनि भिडिअखौ नायदों, बे इसोरनि गौरबनि थाखाय जागोन, मानोना नोङो इसोरनि बोसोनखौ बे मबाइलनि गेजेरजों नायदों। थिग बेबायदिनो मबाइलनि गेजेरजों गोबां गोनांथिफोर बाथ्राफोरखौ मोननो हागौ, गोनांथिफोरखौ सोलोंनो हागौ, आरो बे गासैखौ इसोरनि गौरबनि थाखाय नोंथाङा बाहायनो हागोन। दा बेयावहाय मबाइलनि बाहायनायाबो बेबायदि जानो नांगौ जे जेरावहाय नोङो जेखि खामानि मावा मानो इसोरनि गौरबनि थाखाय जानो नांगौ। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना गासै 7टा पइन्ट, 7टा बाथ्राखौ नुनो मोनबाय, मोनथिनो हाबाय। प्रियफोर, बे मबाइला जोंनि मददनि थाखाय, फोरबोनि गौरबनि थाखाय जोङो बाहायनांगोन। जों जुदि मबाइल आरो इन्टारनेटनि गेजेरजों जों जुदि गाज्रिखौ बाहायदोंब्ला, गाज्रि बाहायनानै दङब्ला जोंनि आत्मिक जिउआ नस्थ' जागोन। जि मबाइला जोंनि मोजांनि थाखाय जानो हागौ, बे मोजांनि जानाया गाज्रिनिबो जानो हागौ। दा बेयावहाय साबधान जागोन। जि मबाइलखौ जों बाहायगासिनो दङ, बे मबाइला जेन जोंखौ दा बाहायथों, नाथाय मबाइलखौ जोंसो बाहायनांगोन, आरो लोगोसे मबाइलखौ जोङो फोरबोनि गौरबनि थाखाय बाहायनि। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, बाय बाय।